खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी दिनैनि गोसोआवनो लानाय आयदाया जाबाय सासे दावगाफु सुबुं गोजोन जिउ खुंगिरि बिथांनि बारि बागान फारामनि सोमोन्दै सावरायनो थाखाय सासे मानसिया जेबो खामानि गैयाबासो माबा मोनसे मावलाङो बे नङा। मावग्राया मावखायो जेखौबो रुटिनजों मावलाङो। बेनि बिदिन्थि हिसाबै दावगाफु लिरगिरि आरो राफोद आबादारि आगुनि दुबानि नेहाथारि बिनेन सिंह कछारी बिथाङा बावैसो सिनियर एसिस्टेन्ट एनआरसि बाक्सानिफ्राय गावनि कन्ट्राक्चुएल खामानिखौ फोजोबनानै समाजनि गोबां बिथिङाव नांजाबफानानै गावनि निजा बारि बागानाव आबादाव साखोन सिखोन मावनायजों जाफुंसारनाय नुनो मोनो। बिथाङा दाउ फारामाव तुर्की दाउ, स्टल दाउ, दुलाबाथा दाउ, लकेल दाउ आरो थेलेब ना फुख्रिजों आंखाल गैयि मोनसे गोजोन नखर बेंबोनाय। बयजोंबो सिनायजानाय मानगोनां जायगानि सुबुं। भुटान रायजोनि गंगारजों जोबोद नले गले सोमोन्दो गोनां IBFAनि आफादगिरि आरो हालामाव समाजनि गोख्रों गिबि सिरिनि मावथिनि गेजेराव सासे थार नोजोरगिरि रावनि बेलायाव बर', हारसा, गंगार, इंराजि, हिन्दी, नेपाली, बाङालि रोंगौ। कभिड-19 लकडाउननि समाव गाव हारसिंनो बावैसो मैदेर मोनहासयै न'सा लुनानै फेसबुकआव बयजोंबो सिनायजानाय बिथाङा आथिखालाव लोखि बाजारनि गाहाय नेहाथारि आरो सालबारि जिल्ला बाथौ गौथुमनि सुजु आफादनि गाहाय सुजुगिरि बिबानाव दं। बारि गेजेरनि ना फुख्रि जिङाव मैदेर मोनहासयै बिथांनि न'साया आथिखालाव गोसो बोनो हानाय हायनारि बिबार आरो गाव जानो थाखाय मैगं थाइगंनि बारि बागान दं। बेयावनो लुजानाय बे गंसे न'साया सिंसा डिसिप्लिन जिरायसालि। खन्थाइगिरि गौथुम हानजाया गोबां मिजिंथिनानै दं बे न'सायाव आड्डा लानो थाखाय, नाथाय लकडाउनआ बेनि हेंथा जानायाव मोगथां महर मोनथ'वाखै। फेसबुकआव गोबां लोगोफोरा बे न'साखौ नेचारेलि रियेल एडभेन्चार अफ टुरिस्ट होननानै बुंहरदों। नायदो बे मैदेर मोनहासयै न'साखौ लुनानै बे सेरावनो माइ आबादबो मावजेनबाय। दाउथु जोसा आरो हर्टिकालचार बागाननि हाबाफारि लादों। जिउआव गोबां जायगा नुबाय आरो मोजां गाज्रि मानसि लोगो मोननायजों रोंनानै दिनै बिथाङा सोलेरारि गोग्गोद्राय नङाबाबो जिरायना थाया। बिथांनि गोसो थांखिया दिनैनो मावनो हानाय खामानिखौ गाबोन मावनो दोनलाङा। खिजानि गाबोनबा जिउआव थागोनखि थाया। बे गोसो ज्लिद थानायखायनो गासै खामानिया सिरिबाङै साखोन सिखोन जोबलाङो जायखौ गुबुनफ्रा बिथांजों मावफानो आयदा मोना। बिथाङा समाव गावनो बिगुमा एबा फालांगिरि, समाव अफिसार, समाव इन्जिनियार, समाव मिस्ट्रि आरो समाव लेबार, समाजारि धोरोमारि बायदि बायदि।
नोंथांमोना बिथांनि फारामाव मा मा दं मोनबाय जानांगौ दिनै सासे गेलेनाय